BPF-आ जेब्लायबो नम्बर 1 रायजो राजाया BPF जों दङ आरो BPF-आनो देरहागोन क'क्राझार आरो उदालगुरियाव जोबोद गोजोननाय मोनदों दिनै फाइनालि रायजोआ जोंनि दरं उदालगुरि आरो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि लकसभा समस्तिनि रायजो राजाफ्रा जेखौ हास्थायदोंमोन जाय बिजाथिफोरखौ लुगैदोंमोन जोंनि कर्मी आरो गासैबो रायजो राजाफ्रा बेखौनो जों मोननो थांबाय जोबोद गोजोननाय मोनदों BPF-नि सायाव रायजो राजाफ्रा अनसायनाय दङ BPF-खौनो रायजो राजाफ्रा दिनै लुगैफिनदों जोंनि BTC-नि गांनाय उखैनायखौ सुस्रांनोबा बा जाफुंसार जाहोनोबा जोंनो दिनै खाम्फा बरगयारि बायदि सासे गोख्रों केन्डिडेट जाय BTC-नि जारिमिनखौ मिन्थियो बेबायदि केन्डिडेट जोंनो नांगौ आरो जोंनो दरं उदालगुरियाव जोंनि BPF-नि नीति आदर्शजों जों BPF-आ एतदिन जेरै रायजो राजाखौ सिगाङाव प्राधान्य होनानै बे ओनसोलनि रायजो राजानि गांनाय उखैनायखौ जोङो सुफुंहोनोबा जोंनो दुर्गा दास बर' बादि जोंनो दरं उदालगुरिनिफ्राय केन्डिडेट मोननो हानानै साफ्रोमबो रायजो राजाया तथा आरो BPF वार्कारफ्रा दिनै जोबोद गोजोननाय मोनदों BPF-आ जेब्लायबो नम्बर 1 रायजो राजाया BPF जों दङ आरो BPF-आनो देरहागोन क'क्राझार आरो उदालगुरियाव UPPL-खौ रायजोआ जिहेतु हास्थायला UPPL-आ जिहेतु रायजो राजाखौ कमप्लिटलि प्रतारना खालामबाय BTC-नि रायजो राजाखौ मोनफ्रोमबो जाति जनगोष्ठी भाषा भाषिनि लोकफोर रायजो राजाखौ कमप्लिटलि BTC-नि गांनाय उखैनायखौ सोरजोंबा थाफानानै जोंनि गांनाय उखैनायखौ कमप्लिटलि कमप्रमाइज खालामबाय गतिके UPPL-खौ BTC-नि रायजो राजानो नाङा BTC-आ जों UPPL-आ जोंनि कन्टेस्टआव खुनु स्पर्टै जानो हाया आरो कंग्रेस बा अइन सेन्ट्रेल लेभेलनि दला जोंनि BTC-नि रायजो राजानि गांनाय उखैनायखौ सुफुंनो हाया जोंनि जारिमिन मिन्थिया गतिके बेखौबो रायजो राजाफ्रा नेवसिगोन गतिके BPF-आ 1 नम्बराव आरो BPF-आनो देरहागोन रायजो राजाफ्रा BPF-खौ अनसायफिननांगौ जोंहा जोंनि जारिमिनखौ जोङो मौजुदा जोङो गोख्रोङै थिखोफिननांगौ जोंनि आवाजआ जेब्लायबो बुलन्द जायो जोंनि गांनाय उखैनाया जेब्लायबो जाहाथे सुफुं जायो बेनि थाखाय रायजो राजाफ्रा BPF-खौ जेब्लायबो हेफाजाब होनांगौ बेखौनो आं खावलायगोन मुं थिसननो गोनां फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां 2024-25 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझार जेडी र'ड सामगावनि भारत पेट्रलियामनि उल्था फारसे थानाय साबसिन रोंमोन्दांथि गोनां बड'लेण्ड पाय'नार पाब्लिक स्कुलाव फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं इंराजि बिजोंजों साबसिन सोलोंथाइ होनाय आरो सोलोंथायारि साबसिननि दावबायनायखौ जागायहोनो सिगां फारसे दं बड'लेण्ड पाय'नार पाब्लिक स्कुल बे फरायसालिनि खाबुफोरा जादों साबसिन फरायसालि साबसिन फेकाल्टिफोर साबसिन इनफ्रास्ट्राक्चार एयार कन्डिशनेड क्लास स्मार्ट क्लासफोर गेलेग्रा फोथार सुइमिं पुल सोलोंथाइ गुवार गेलेग्रा फोथार गोनां फरायसालियाव गावनि रोंगौथिखौ दिन्थिफुंनाय आरो नोंथांनि गोहोखौ सुइमिं पुल सुबिदाजों जाफुंसारनायाव गोजावहो अब्ला मानोथो गोनो गोथो जाबावनो थाबैनो नैबे कन्टेक्ट 6901253728 नम्बराव सुलाद लाना गावनि फिसानि इयुननि गोजों सोरांखौ दानानै होनो मुं थिसननो थाखाय खौरां लाहरदो बड'लेण्ड पाय'नार पाब्लिक स्कुल क'क्राझार थं क'क्राझार सामगाव भारत पेट्रलियामनि उल्था